हामबाय होयो आरो जोङो दा मबाइलाव बुंनायनि उद्देश्य मोनसे दङ ओरैबायदि जायफोर सुबुंफ्रा माने गोबां रोखोमनि बेमारावहाय खस्थ' गोलैनानै थानाय फाइल्स बेमार जा फाइल्स बेमारावहाय गोलैनानै थानाय सासे व्यक्तिजोंनो माने जोङो रायलायगोन बियो मा अबस्थायाव दङमोन ओमफ्राय बोरै जादोंमोन माबोरैमोन ओमफ्राय माजों गादों सोरनिजों गादों ओमफ्राय दा बेसेसिमावहाय मोजाङाव दङ नैबेखौ रायलायगोन बियो जोंनि बर' हारि नङा बियो सासे नेपालि मानसि बियो जोंनि बेवहाय गैयाबो मास मोनसेयानो जायाखै बियो आंनि मुलि बाहायनानै बे गाबाय आरो दा बेनावहाय आङो नेपालिनो सोंगोन बे मानसिनावहाय अनि भाइ त्यो दवाई गरेको चाहिँ कति महिना भएको थियो मेरो दवाई युज गरेर तपाईँको बेसी गरेन 10 दिन जस्तो गर्यो 10 दिन जस्तो गरे नि 10 दिनमै क्लियर भएछ 10 दिनमै 10 दिनावनो गादों होन्दों यो बे बेमारा बिने फाइल्स बेमारा जिरायनोबो हामोन बस्नु पनि गाह्रो पर्थ्यो बस्न सक्ने थिएन अनि केही गर्न सक्ने थिएन टर्टी गर्ने बेलामा गाह्रो पर्थ्यो खिनाय समावबो उसुबिदामोन जिरायनो हायामोन उसुबिदामोन 10 दिनावनो बे गादों आरो दा बे फंबाया जोंहा बेमारिया माने बियो दा बुंबाय माने बे मुलिजों गादों होननानैहाय अनि त्यो दवाई पनि अहिलेसम्म पनि छ कि छैन छ नि बे मुलिया दाबो दंबावो बे लगाएको छ अहिलेसम्म युज गर्दैछ अहिले युज गरेको छैन अहिले अर्को दवाई खाँदै थियो ए बे युज खालामबावाखैसो जोंनि 10 दिनल' युज खालामा गानानैहाय दा बेखौबो इनि बेमारखौबो जोङो मबाइलाव होगासिनो दङ माने बेदरानो नै इसिनि लावखाबायमोन दा बे फाइल्स बेमारा गानाय आरो गायै ओमफ्राय मा खालामनानै लायोला बे फाइल्स बेमारा केन्सारावहाय प्रमट जायो माबोरै थैयो बेखौसो बुंनायदों जेब्ला फाइल्स बेमारा बेदरना लावनायाखौ बे लावनायनि मुलिखौसो फुननानै हाबसो होनांगौ खिन्थु डक्टरफोरनाव लाङोब्ला बेखौ मा होनो बेखौहाय मा होनो बिसोरो मा खालामो बिसोरनाव मुलि गैया मोनसेबो हाबसुनायनि बिसोरनाव ओरै हास'नायनि दङ सिखा बिसोरो ओरै अपारेसन खालामनानै हाख्लाना दोनबाय बेदर ओंखारनायखौ बेवहाय हाख्लानानै जे थै ओंखारो गाराय जायो दानि बे गारायनि मुलि राननायनि बिसोरो बिजि सुयो मुलि हरो लोंनायनि ओमफ्राय जेब्ला थै ओंखारगानाय दमान जानायनि बिजि सुयो मुलि हरो नै बिदिल' बिसोरनावहाय ओमफ्राय बे गाराया जुदि सिंनि बिबुआ फैफानायफोरखौनो बारा जानायखौ जुदि हास'योब्ला होमब्ला बे बार मोनै मा मोनै सिङाव दै जे गिसि जानानै थानाया बियो गानो रोङा माथिनो थाबाय थायोब्ला उनावहाय बिनो केन्सार जालाङो दा बे केन्सार जालाङोला बै फाइल्सखौ सोखाग्रा हजाफ्राबो आंलाबो बेखौ थान जागोन आंबो बेखौ नायग्रोनांगोन आंबो बेखौ आंनि मुलिखौ होनानै जुदि सप्तासेयाव सानबायावहाय प्रमोसन जायाब्ला माबा मोनसे मोजांनि लामायाव फैयाब्ला बियो माने बेनो केन्सार जालांनानै थैयो बेबायदि आरोखि बेखायनो साफ्रोमबो फाइल्स जानाय मानसिफोरखौ आङो रावखौबो आङो अपारेसन खालामजानो आं लुगैया जायफोरा मिथिया साफ्रोमबोथ' बेमारिफ्रा डक्टर बायदि बुजिजोबा बेमारनि सोमोन्दै बेखायनो आं खावलायो गासैखौबो बे बुस्थुआ माने अपारेसन खालामनानै गागोन बे नङा अपारेसन खालामब्लाबो बे फैफिनगोन खारन बियो मुलिया नंखाया बारा जानायखौसो हाख्लाबदों नालाय बारायनायखौ बियो मालाबाबो गाया आरोखि बेखायनो बिनि आसल मुलिया बेखौ होनानैहाय गावखौनो हाबसुफिनजोबनानै मेक्सिमाम फुराना जायगायाव थांहोजोबनानैहाय स्लिम जानायासो बेसो मुलि खिन्थु डक्टरनाव हाख्लामो गाराय जायो मायो गाराया गाला केन्सारावहाय जालाङो नैबेखौल' आं नुयो दासिमावहाय दा बेनो आरो अनि त्यो केन्सार बेमारको केन्सार अरे त्यो फाइल्स बेमारको चाहिँ अब डक्टरकोमा लान्छु होइन अनि त्यो मासु बाराउनेहरूलाई चाहिँ डक्टरहरूले यसलाई चाहिँ दबाई लगाएर त्यो मासुहरूलाई पिकअप गर्नु चाहिँ दबाई छैन यिनीहरूसँग यिनीहरूसँग चाहिँ अब अपरेसन गर्छ काट्छ अनि काटेर उसले राम्रो भए पनि भयो तर राम्रो हुँदाखेरि पनि त्यो घाउ मात्रै राम्रो हुन्छ अनि उसले बाराउँछ फेरि बाराउँछन् त्यही कारणले डक्टरहरूसँग फाइल्सको दबाई छैन आयुर्वेदिकमा छ होला मलाई आयुर्वेदिकमा अलि म विश्वास गर्छु आयुर्वेदिक खोबिरास यिनीहरू एउटै कम्पनी हो अलि भिन्दै छ यिनीहरू अब कम्पनी जस्तो मेसिनमा हालेर
खोबर लगाउँछ नाम लेख्छ त्यति नै हो आयुर्वेदिक चाहिँ अनि त्यो खोबिराजको हामीलाई सिधै गाउँलेले बनाएको चाहिँ त्यो जाटोमा पिस्ने हैन जाटोमा पिस्ने नम्बर छैन कोबर छैन एक्सपायर डेट पनि छैन हामीले गाउँमा बनाएको फ्रेस एकदम नयाँ त्यो दबाईसँगै यो राम्रो हुन्छ अनि तिम्रो त्यो अहिले केही छैन पुरा क्लियर क्लियर नि